খুলুমবাই সকলোকে নমস্কাৰ জয় কণ্ডি যে কেইটা জনগোষ্ঠীবোৰে এছটি ষ্টেটাছ পোৱাৰ কাৰণে আন্দোলন কৰিছে প্ৰতিবাদ কৰিছে প্ৰটেষ্ট কৰিছে সিহঁতক এটা মেছেজে মই দিবলৈ বিচাৰিছোঁ আমি যিমানখিনি অৰিজিন ট্ৰাইবেল আছে এই অসম ষ্টেটত আমি কেতিয়াও হ'ব নিদো আৰু ট্ৰাইবেল ষ্টেটাছটো আন্দোলন কৰি পোৱা বস্তু নহয় আৰু যিমানখিনি আমি অৰিজিন ট্ৰাইবেলবোৰ আছে এই অসমক ইণ্ডিয়াৰ অল অভাৰ ইণ্ডিয়া ইণ্ডিয়াৰ অল অভাৰ দ্য ৱৰ্ল্ড আমি প্ৰটেষ্ট কৰি ডিমাণ্ড কৰি আমি ধৰ্ণা কৰি এছটি ষ্টেটাছৰ যিটো যোগ্যতা এইটো আমি পোৱা নাই চিধা কথা নেতাই কৈছে হু ইজ আদিত্য খাখলাৰী এই আদিত্য খাখলাৰী কোন হয় আইডলে কোন হয় রাজবংশী জাতিক যদি জনজাতিকরণ নিদিয়ে কোনোবাই যদি আমাক ৰঙা চকুদি খুৱাই যদি এছটি হ'ব বিচাৰিছে এই সকল মানুহক মই সাৱধান কৰি দিছো কোনোবাই যদি ৰঙা চকুদি খুৱাই যদি আমাক ভয় দেখুৱাব খোজে সেই ৰঙা চকু আমি কাঢ়ি ঘুচিয়াই মুখখন উলিয়াই দিবৰ কাৰণে চকু উলিয়াই দিবৰ কাৰণে সাৱধান আমি নকৰো কোনো নেতাই কৈছে হু ইজ আদিত্য খাখলাৰী আজি মই ক'ব খোজো যে আদিত্য খাখলাৰী আজি 1 লক্ষ মানুহ আদিত্য খাখলাৰী কণ্ঠটো হৈছে অসমৰ 42 লাখ জনজাতি সকলৰ কণ্ঠ আজি মাত্ৰ ট্ৰেইলাৰে হৈছে ট্ৰেইলাৰ আমাৰ জুবিনদাৰ সমাধি ক্ষেত্ৰ ওচৰতে আছে জুবিনদাৰ চিনেমা আহিছিল ৰৈ বিনালে তাৰ আগত ট্ৰেইলাৰ আহিছিল আৰু জনজাতি সকলৰ ঐক্যতা অধিকাৰ সুৰক্ষিত স্বাৰ্থত এইটো ট্ৰেইলাৰ হয় ছয় জনগোষ্ঠীৰ দিশটো আমি বহুত পজিটিভলি আগবাঢ়িছো মৰাণ মটক কোচ ৰাজবংশী চুতীয়া আহোম আৰু আদিবাসী চাহ জনগোষ্ঠী এই 6টা জনগোষ্ঠীকো অতি সোনকালে জনজাতিকৰণ কৰাৰ ব্যৱস্থা কৰিব লাগে 6 বনাম 14 বৰ্তমানে স্বীকৃত 14 আমি সুৰক্ষিত নোহোৱা পৰ্যন্ত বৰ্তমানে স্বীকৃত জনজাতিসকলৰ যিখিনি মিনিমাম কনষ্টিটিউচনেল ৰাইটছ সেইখিনি প্ৰটেক্ট নোহোৱালৈকে যুদ্ধ চলিব এছটি লাগিব এছটি লাগিব এছটি আগৰলা মাটি পঠাব এছটি আগৰ লাগিব তাৰপিছত মাটি পাটা লাগিব লাগে স্যার মাটির পাত্তা লাগে এছটি লাগে সবে লাগিব এই বিপিএ পাৰ্টি যিটো ইলেকশ্যন মেনিফেষ্টো যি বুক কিতাপ এই কিতাপৰ 28 নম্বৰত কি লিখা আছে যে বিটিসি এৰিয়াৰ ভিতৰত বিটিসি অঞ্চলত বসবাস কৰা কোচ ৰাজবংশী সম্প্ৰদায় আৰু আদিবাসী সম্প্ৰদায়ৰ এছটিপি যি ষ্টেটাছক লৈ যিটো ডিমাণ্ড কৰি আছে এই এছটিপি ষ্টেটাছ দিয়াতে বিপিএ পাৰ্টি হিচাপত ফুল্লি তাৰমানে কি সমৰ্থন কৰিব সহায় কৰিব এই কথাটো এইটো ইলেকশ্যন মেনিফেষ্টো বিপিএফৰ 28 নম্বৰত ক্লিয়াৰলি লিখি থোৱা আছে তাৰ বাদেও 29 নম্বৰত লিখা আছে যে চৰণীয়া কছাৰী জাতিকো এছটিপি ষ্টেটাছ দিয়াৰ বাবে বিটিসি চৰকাৰে অৰ্থাৎ বিপিএফ পাৰ্টিয়ে ফুল্লি সমৰ্থন কৰিব আৰু তাৰ বাদেও 30 নম্বৰত লিখা আছে কি মদাহী সম্প্ৰদায়ক বা মদাহী জাতিকো এছটিপি ষ্টেটাছ দিয়াৰ বাবে বিপিএফ পাৰ্টি হিচাপত ফুল্লি তাৰমানে ছাপৰ্ট কৰিব এই তিনিটা কথাটো আমি ইয়াতে ক্লিয়াৰলি লিখি থোৱাটো আমি দেখা পাইছোঁ মই এটা কথাই ক'ম চিধা কথা ক'ম আমাৰ ট্ৰাইবেল জাতিৰ যিমানখিনি পলিটিকেল লিডাৰ্ছ আৰু লিডাৰ্ছবোৰ আছে তাৰ মাজৰ পৰা কোনোবা যদি আমাৰ ট্ৰাইবেল জাতিৰ স্বাৰ্থৰ নামত নিজৰ ব্যক্তিগত স্বাৰ্থৰ কাৰণে যদি ৰাজনীতি কৰিবৰ কাৰণে ওলাই আহিছে যদি সঁচাকৈ কোনোবা যদি ওলাই আহিছে আজিৰ পৰাই মানে ঠিক হৈ যাওক নহ'লে কিন্তু দিগদাৰ আছে চিধা কথা মানৱীয় হাগ্ৰামা মহিলাৰ বিথাঙা
6 जनगोष्ठीनि जनजातिकरण खालामनायाव बिथाङा एनअसि होदों बिथाङा मदद खालामदों बे बाथ्राखौ नोंथांमोना दिनैबो सोंबाय थायो नाथाय जों बेखौ बुंनो सानदों मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा निश्चय राजनैतिक भाबै बे बाथ्राखौ बुंदों एबा राजनैतिक खारनाव बुंदों नाथाय बिथाङा सिङाव बे खामानिखौ मावनाय नङा होननानै जों मिजिंथिदों आरो बिथाङा 6 जनगोष्ठीनि जनजातिकरणनि हेंथायै CC2 एबा ट्राइबेल संघनि जेनिखि प्रतिबाद खालामनाय बे प्रतिबादाव जोंखौ मदद होगोन जोंखौ हेफाजाब होगोन आरो जोंनि सेराव खाथियाव गसंनानै बिथाङा जोंनि बे प्रतिबादखौ जाफुंहोगोन होननानै जों मिजिंथिदों बिथांखौ मानोना बिथाङा सासे हारिनि गोख्रों सासे दैदेनगिरिमोन बे हिसाबै बे बाथ्राखौ बिथाङा साननानै जों प्रतिबादखारिजोंनो बिथाङा लोगो जानानै जोंनि प्रतिबादखौ जाफुंहोगोन होननानै जों मिजिंथिदों खुलुमबाय दा बुंनो गोनां बाथ्राया जाहैबाय मा थांनाय 2025 BTC बिसायख'थिनि गेजेरजों BPF पार्टिया एबसुलुट मेजरिटी लानानै BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो थाखाय सुजुग आरो सुबिदा मोनोब्ला अर्थात BTC गभर्नमेन्टखौ सालायनो मोनोब्ला रायजो राजाफोरनि थाखाय मा खामानिफोरखौ मावफुंनानै होगोन आरो मा खामानिफोरखौ मावफुंना होनो थाखाय थांखि लादों बै माखासे थांखि आरो बिथांखिफोरखौ थांनाय 2025 BTC बिसायख'थिनि जा मोनसे बिसायख'थि इजथियार नैबे लेखा बिजाब मिनिफेस्ट' बिनि गेजेरजों सेबखांनानै 1 by 1 नाम्बार वाइज मेनसन खालामना दोननायखौ जों नुनो मोन्दों बेनिनि गेजेराव 28 नाम्बाराव जाय बाथ्राखौ जोङो सेबखांना दोननाय नुनो मोन्दों जे BTC ओनसोलाव रायजो जानाय कस राजबंसि हारि आरो आदिबासि हारिनो STP स्टेटास होनायाव BPF पार्टिनि दैदेननाय BTC काउन्सिल गभर्नमेन्टआ हेफाजाब होगोन थुलुंगा हरगोन बेल' नङा सरनिया कसारिनोबो STP स्टेटास होनायाव थुलुंगा होगोन आरो मदाहि हारिनोबो STP स्टेटास नागिरनो थांनायाव माबाफोर जुदि सुबिदा उसुबिदा जायोब्ला बेवहायबो थुलुंगा होगोन होननानै लिरना दोननाय माखासे बाथ्राखौ जों दिनै नुनो मोनो आरो बे माखासे बाथ्राखौ लानानै दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों गोबाङानो गोबां माने हारिनि सेन्टिमेन्टेलखौ लानानै बाथ्रा बुंदों बेनिनि गेजेराव गोबां माखासे गावबागाव बेनिफिट्सनि थाखाय पलिटिकेल सात्र पार्टिनि थाखाय बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों आरो मोनसे बाथ्राखौ जों बयबो मिथिना लानाया मोजां दिनै पलिटिकेल प्लेटफर्माव जानो हागौ सोरबा पलिटिकेल पार्टिनि सोरबा लिडारफोरा गावबागाव पलिटिकेल क्रेडिटखौ लानो थाखाय बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ बुङो नाथाय बेनिनि गेजेराव जों मोनसे बाथ्राखौ नोजोरबो लाखिनांगोन सोरबा पलिटिकेल पार्टिनि बा सोरबा पलिटिकेल लिडारनि बेफोरबायदि माखासे जाथिनि माखासे बाथ्राफोरखौ पलिटिकेल क्रेडिट लानो थांनानै बुंनो थांनायनि उनावहाय बुंखांनायनि उनाव जुदि जोंनि हारियाव माबा मोनसे अलखद बा खैफोद गोग्लैयोबा बै लिडारा बेनि दायखौ गासिखौबो रुजुनानै लानांगोन बै लिडारा एसेबां गोरलैयै खारग'नाय नङा बिनि फिननायखौ बियो होनो हानांगोन खारन बै लिडारनि बुंनायाव बै लिडारनि हेफाजाब होनायाव बेफोरबायदि माखासे अलखदा जोंनि हारिनि गेजेराव जुदि गमाबायनो जुदि नुजामारोब्ला बेनि दायनिगिरिखौ बेनि गासैबो रेसपन्सिबिलिटिया बेनि गासैबो दाया बै लिडारनि जाजोबगोन बे बाथ्राखौ खिन्थु सिदा गोसोआव लाखिखा नाथाय जाय हारिया दिनै ST बिदों ST मोननो थाखाय दिनै हस्रि खावलाबायदों मालाबाबो जाया आरो जों जानो होआ जों ट्राइबेल हारिया जों जानो होआ बेनि थाखाय जों बयबो गसंथेनांगोन आरो फैबाय थानाय समाव जायखिजाया पलिटिकेल पार्टियानो जायाथों मानो जायखिजाया पलिटिकेल पार्टिनि पलिटिकेल लिडारानो जायाथों मानो हारिनि बाथ्रा बुंनानै जोंनि माखासे हारिनि स्टेटासनि मैल्यखौ बेसेनखौ पलिटिकेल क्रेडिट लानो थाखाय सोरनोबा होनो थुलुंगा होनाय बाथ्रा बुंनानै जेन मानहानि खालामनाङा जेन जोंनि हारिनि ट्राइबेल हारिनि स्टेटासखौ गाहाय थाखोआव लाबोनाङा बे हाबाफारिनिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां जागोन खारन बे पलिटिकेल प्लेटफर्मा रावनिबो बिमा बिफानि सम्पति नङा गोसो जाबा रायजो राजाफ्रा नोंखौ दिखांहरनोबो हायो गोसो जाबा रायजो राजाफ्रा नोंखौ बोख्लायनोबो हायो बेखायनो देरहालांखांनायनि उनावहाय बिमा बिफानि गालांखानाय सम्पतिफोर बायदि बान्दर केरेक्टार लानानै बेनिफ्राय बेसिम बारलाय एक्टिंबो दा दिन्थिनानै लाखा सिदा बाथ्राखा आंना खिन्थु थोंजों बाथ्राखा आं रावनिबो आन्दाराव थानानै बाथ्रा बुंनो फैयाखै सिदा बाथ्रा
थोंजों बाथ्राखा हारिनि सेन्टिमेन्टेला जेब्लाबो सिगाङावहाय बेवहाय ना पलिटिक्सआ देरसिन ना नोंनि आंनि पार्सनेल मेटारा देरसिन जेब्लाबो हारिनि सेन्टिमेन्टेला देरसिन हारि थांना थाबासो नों थांना थागोन आं थांना थागोन हारि थांना थाबासो जोंनि हारिनि गासैबो सोदोमस्रिया गोथां जानानै थागोन बेखायनो फार्स्ट अफ अल हारिनि सेन्टिमेन्टेला जेब्लाबो जोंनि सिगाङाव गोथां जानानै थानांगौ नों जायखि जि खामानि मावथों मानो हारिनि सेन्टिमेन्टेला जेब्लाबो फार्स्ट आरो गोनांथि जायोब्ला जेसेबांखिनि लिडार्सफोर दङ पलिटिकेल लिडार्सफोर दङ जोंनि हारिनि अलखदनि समाव साफ्रोमबो लिडारफोरा राजा लामायाव ओंखारनानै गसंथाफैनानै मोनसे आवाज मोनसे गारांजों गारां होफैनोबो हानांगोन समबो होनो हानांगोन बे बाथ्राखौ खिन्थु गोसोआव लाखि मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि